खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 10 अक्ट'बर 2021 रबिबार खालि सानसेनि ब्रडखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल। दिनैनि साना जोबोर मोजां, बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन, जेरावबो देरहासार जानो हागोन, महर मोखाङाव साबस्रांनाय फैगोन, मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो, गोबां धोन आरजिनो हागोन, मोननो धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन, न'खराव दिनै अननानै फैगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। लाइमोनफोरा दिनै मोजां खौरां मोनगोन, गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन। गोख्रों आरो गोथों थांखि लानो रोंनाय नङा, गुबुनजों रायखोमा जानो हागौ, गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन, नाथाय गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, समाजाव मान मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, आयआ बांगोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया मोजाङैनो थागोन, गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियाव माबा नङा माबा मोनसे नाथाय हेंथा फैनो हागौ। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ दिनै जोबोर गुलाय गुजाय मोनगोन, गोसोआ लोरबां जागोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, रांखावरियाव मोजां नङा, गोबां धोन खहा जानांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो, न'खराव दिनै एना एनि फैनो हागौ, सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ, गोसोखौ हमथानाया गाहाम, समाजाव मानहानि जानांनोबो हागौ, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन, सांग्रां जानाया गाहाम आरो बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनोबो हागौ। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, सोरजोंबा रायखोमा जागोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हानाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, गोसोनि साननायफोरा देबर नांगोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो नाजायोब्लाबो मावफुंनो हानाय नङा। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह। दिनैनि साना बारा मोजां नङा, सोरबा लोगोजों एना एनि जानांनो हागौ, बबेबा आयदाखौ लानानै दान्थे बिदान्थे जानोबो हागौ, सोरजोंबा रायखोमा जागोन, गोसोनि साननायफ्रा गोरोबलायनाय नङा, गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन, गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन, रांखावरियाव मोजां नङा, खरसाया बांगोन, बेफार फालांगियाव मोजां नङा, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन, गुबुननि हेफाजाब लानांगोन, न'खराव दिनै अननानै फैगोन, समाजाव मान मोनगोन, लाइमोनफोरा मोजां फिथाइ मोननो हागोन, धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन आरो फुजिनोबो रोंगोन। सिंह राशि गिबि हांखो म ट। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोआव जोबोर मोजां आरो गोगो गोथों साननाय फैगोन,
नाजाथाबनायनि गेजेरजों मावलांनाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन, बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव गोबां मान मोननो हागोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन, देहाया दिनै मोजाङैनो थागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। कन्या राशि गिबि हांखो प ट। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजोंनो बाबेनलांगोन। समाजाव लोगो लेवा बांगोन, गोसोआव गोजोननाय गैयै जागोन, गोसोआ दिनै नेगेटिभ सानफ्रांगोन, गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा, गियाननि आंखाल जागोन, रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां होनजायो, देहाया मोजाङै थागोन, गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन, न'खराव दिनै अनलायनाय फैगोन, गोबां खामानियाव मुखुब थानांगोन, सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। तुला राशि गिबि हांखो र ट। दिनैनि साना बारा मोजां नङा, सोरजोंबा रायखोमा जानो हागौ आरो मानहानि जानांनोबो हागौ, सांग्रां जानाया गाहाम, बयजोंबो गोरोबनो रोंनाय नङा, जेरावबो देरहासार जानो हानाय नङा, सोरबा गोजाम लोगोखौ बहाबा हरखाबै लोगो मोननो हागौ एबा जानबुङाव रायज्लायनो खाबु मोनगोन, गोसोनि बोलोआ नाथाय लोरबां जागोन, गोसोनि साननायफोरा देबार नांगोन, मावलांनाय खामानिखौ जेन थेन मावफुंनो हागोन, देहाया मोजाङै थागोन, रांखावरियाव मोजां नङा, मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव मान मोनगोन, बेफार फालांगियाव मोजां नङा, गोबां खहा जानांनोबो हागौ, गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन, लोगोफोरनि हेफाजाब लानांगोन, गोदान थांखि लानो हागोन, सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, नाथाय अब्लाबो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स। दिनैनि साना जोबोर मोजां, जेरावबो देरहासार जानो हागोन, गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन, मावलांनाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन, गोबां खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन आरो खामानिनि जेबो आंखाल जानाय नङा, गुबुननि हेफाजाब मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, समाजाव दिनै गोबां मान मोनगोन, न'खराव अनलायनाय फैगोन, रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो नाथाय खरसायाबो बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन, गुबुननि हेफाजाब मोनगोन, फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन, सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंजोबनो हागोन, लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन, पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ। दिनैनि साना बारा मोजां नङा, माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनो हागौ, गोसोनि बोलोआ लोरबां जागोन, मावलांनाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन, गोसोनि साननायफोरा देबार नांगोन, रांखावरियाव मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो गोब्राब जागोन, बेफार फालांगियाव खहा जानो हागौ, देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम, न'खराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन, बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन, गोसोनि साननायफोरा देबार नांगोन, नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन, सांग्रां जानाया गाहाम। मकर राशि गिबि हांखो ख ज। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन, गोसोनि साननायफोरा देबार नांगोन, देहाया बारा मोजां थानाय नङा, मोदोमनि सानाय सुनाया बांगोन, रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन,
मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। गोदान खामानिखौ जागायजेननो हानाय नङा। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। गोसोआ रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां आरो गोदान खाबु फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। समाजाव दिनै मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनज्लायगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन आरो आरजिनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ दिनै मोननो हागोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। गोबां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव दिनै अनलायनाय फैगोन। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। गियाननि आंखाल जानाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।